ब्लगारानि मा नाममोनलाय ना चेनेला जायफ्रा आउटनिफ्राय फैयो जोंहा इण्डियानिफ्राय बेजोंनो भेजिटेरियाननि थाखाय 10 बाय बाय बिनि चेनेलखौबो नायनो हागोन दोनहरलाय दिनैहाय फुनसिलिंसिम थांनो नागिरदों फुनसिलिंआव माबायदि जायो वेदारा गुसु मोनहांबायानो नै मा जायगा मोनफैखो आं देखायनो नोंथांमोननो बे जाहैबाय नेशनेल हाइवे जों थांगोन दायो जयगावलायनो फुनसिलिं ये देखिए कितना अच्छा व्यूज आ रहे हैं यहाँ पे नैबे जाबाय साहा बागान बिनिफ्राय नुहुरजेनबायानो नै जुम इन ओइ बिल्डिंफ्रा नायगिरिफोर जों जास्ट अबाउट टु रिच मोनहैथारसिगोन नै बर्डार मोनफैबायानो होनदो दा थांगासिनो नै बिराद थान्दा जाफैबायानो गाइस ये है भूटान और इंडिया गेट हाबबाय नैबे गेट सिङाव हाबजेनबाय एक्सट्रा अर्डिनारि जेरै जोंनि उदालगुरि आरो बेलेग भुटान साइडजों थाङोब्ला एसेब्लाबो बेलेग ना खिन्थु फुनसिलिंजों हाबग्रानिया आं जि नुफैबाय बिराद क्लिन आरो बिसिनि प्रसेसफोरा नै बिदि फाइनालि भुटाननि सिङाव बहाय दंफैयो होमब्ला दायो नै बैयावबो नाहरनो हागोन जुम खालामोब्ला मा लिरदों सुखा भुटान फुनसिलिं बावहाय दंफैयो ओरै रेस्टुरेन्ट बार थाहैबाय बैजोंबो नैबेफ्राव नै फुनसिलिंनि मेन एन्ट्रि गेटजोंहाय आरो बे नै बालायबाय आं सासे दाबो ओंखारबोनो रोङा नायलाय ब्लगसो बानायबोदों गोजौआव लिरनाय दङ नै पेडेस्ट्रियान टार्मिनेल नै दासो ओंखारबोदों नुदों ये भगवान ब्लगे ब्लग नायलाय ओइजोंसो दोनदां अरे वहाँ में स्पेक मिल सकता है तो फास्ट ट्रैक टाइटन का भूटान में कम में है क्या देखते हैं चलो प्रीतिया ने फास्ट ट्रैक स्पेक गिफ्ट होयोनो ना फास्ट ट्रैक गिफ्ट कैमरा एलाउ है ना ओंखारबाय जों अबाव भुटाननि टि शार्ट बैयावहाय टी शर्ट को मानो बानोलाय मुझे अभी कुछ नहीं चाहिए जस्ट खाने को मिलना चाहिए उसके साथ साथ कहाँ घुमाएगा अभी जाएंगे गुम्पा मंदिर गुम्पा मंदिर इतना क्लीन ये जगह ये तो भी ऐसे फैयै जों सफैबाय सिनारिया आंनि उन्दुना हरलाय गिरनोसै क्या बे जाहैबाय जोंनि इण्डिया गाहायना है ना ओमफ्राय जों दा भुटान फुनसिलिं यस नैदि लामाया जोङो थांगोन आंबो थांगोन देखायहरगासिनो दङ इधर का रिवर क्या नाम है मा नाममोन ओरैना तोरसा ओरैना नैबे तोरसा और उधर का वो सेम ही नदी है अच्छा टू साइड होके जाता है नै बैबो माबायदि नायलाय ओमफ्राय नङाबा वाव जोंना गाहायाव दै बबसो नुहुरो नालाय जोंनि इण्डियाखौ बेनिफ्राय जुम वाव ओइ नै न'आनो न' ओइ जों थांगोन दायो कामे 1 2 गुम्पा मंदिर पे जाने वाले हैं 3 गुम्पा मन्दिर नैबाव थांगोन जोङो नैबाव आं जेराव थांनो नागिरदोंमोन गोजौनि गुम्पा बेसिम थांनोनो होआनो बे गेटनिफ्रायनो इउटार्न लानानै थांफिननांसिगोन बे गोजौनि गुम्पासिम थांनोनो होआनो ओमफ्राय बे आं थगायनानै लाबोबाय बियो ऐसा कौन करता है यार दोस्त वाव गोजौआव ओइ जोमै लाजोब्बाय फुवा फैफिनबाय जोङो ओरैहाय चलो
रेस्टोरेंट में कुछ खाना है मुझे। वाओ समायथ' बेजों स्कुटिया। लक करो लक। माद्रास ओवन प्योर वेजिटेरियन रेस्टोरेंट। वेजिटेरियन छे? अरे इधर का वेजिटेरियन। अच्छा हेलो वेजिटेरियन है ना? नॉन वेजिटेरियन नहीं है? वो साइड का दूसरा साइड क्या क्या मिलेगा ये स्पेशल? ये टी कॉफी जूस। अच्छा डोसा। माद्रास ओवन प्योर वेजिटेरियन रेस्टुरेंट नैबेयाव दंफैयो नायनो हागोन नोंथांमोना बिदि प्राइसआ खिन्थु कस्टलि दै नायबाय आङो ओमफ्रायहाय ब्लगारा नै मा नाममोनलाय ना चेनेला बावलायलांबाय आंहा प्रिति नार्जिनारि ओमफ्राय नैबे आं दहाय फार्स्टआव देखायनाया सिंनिफ्राय जायफ्रा आउटनिफ्राय फैयो जोंहा इण्डियानिफ्राय बेजोंनो एन्ट्रि खालामोब्ला नैबेजोंहाय एन्ट्रि न' एन्ट्रिनि माने नैबेजों एक्जिट जाफैयो आरोना बिसिनि भुटानावहाय बैजोंनिफ्राय एन्ट्रि जानानै ओमफ्राय ओरैनिफ्राय इन जालांफिननाया बैयो एक्जिट जालांफिननाया बै सिख्लाफोर सानै थानायनि ओरैना बेबायदि बिसिबां क्लिन नायलाय बिसिना फर्स्ट स्टार्टिं फैजेननायनि भिउआनो कैसा लगा आके हमारा भूटान? हाँ तुम्हारा भूटान? तुम भूटनीस हो क्या? अब भूटानीस लड़की पटाने वाला हूँ मैं अभी इधर का जगह बहुत अच्छा लगा। पहले पटा लो उसके बाद भूटनीस बनना। नहीं अभी तक पटा नहीं है ना? पटेगा ना पटने से उसके बाद बोलो। प्रिति नार्जिनारिनाव ब्लग दङ ब्लग बानायगासिनो दं बिथांजो जानो लुबैनाया हामथारलादां आखाइ खुरला खुरला खालाम जानायाव खम लैखाया बियो मिथिखागौ आरो थ' आं जायगाखौनो गोसो थोफैस्राबाय जायगाखौ मिथिबाय आब' जायगाखौ गोसो थोफैमारबाय आं आब' जायगाखौ गोसो थोफैबाय औ सिख्लाफोराबो एसे समायना समायना दंमोन ना आब' बै र' आं जुम खालामबावनो बैखौ दहाय नायबाय थादोंमोन आं ओइ सोरखौहाय महरखौनो नुहुरासै माने सासे रायज्लायना होनलांनायसै एमजे खौहाय नोंथ' रोंखायो दा एमजे खौ भुटानावनो दोनलांथारनोसै आच्छा रायजोफोर गोरोन्थि दासान बिथांजोनि दैदेननायावनो दिनै बावबो बेरायफैनो मोनबाय ओमफ्राय एन्ट्रि खालामखांनानै बिसिनि रुल्स एन्ड रेगुलेसन्सआ बै गेटआवहाय जायफ्रा स्कुटि बा बाइकजों फैयोब्ला सासेल' एन्ट्रि जानो मोनगोन गेटजों ओमफ्राय नोङो जुदि डाबल बा फैदोंबाबो आरो मोननैबाबो नैबेजोंहाय एन्ट्रि जाफैनांगोन आरो ना नैबेयावहाय सासेया बेजोंहाय थाबायनानै फैनांगोन वाक खालामनानै सिंजोंहाय ओमफ्राय मा लानांगौ नोंसो फैदों सिंजों सिङाव मा लानांगौ भटार कार्ड आंनिखौलाय लायासै माथो ना नोंलाय ओरै थांबायना जेबो नाङा ओमफ्राय स्कुटियाबो नुबायना आबौनिनो लकेल आच्छा स्कुटि नाम्बारखौ नायोना बिसोर आच्छा लकेलबा जेबो जाया बेफोरबायदि भटार कार्ड देखायबाय फैबाय आच्छा नोंथांमोना खोनाबाय बे टाइप आरो ना ओमफ्राय जों दा मा अर्डार होदों दसे देखायनोसै नायनोसै ओमफ्राय जानानै थांनोसै भेजिटेरियाननि थाखाय दसा आरो मोनसे फैबावसिगोन औ जाग्रोनोसै मोनसे फैबावगासिनो दङ मोनसे बेलेग आइटेम मोनसेयाव सफैबाय नैबे कमप्लिमेन्टारि यास बेबो दंफायो मोनफायो थ' जानोसै ओमफ्रायहाय ओंखारलांनोसै बेखिनियानोमोन ब्लगा टेम्परारि साधारन ब्लग थेंक इउ भेरि माच फर वाचिं गोसो गोरबोनिफ्राय लाभ इउ बाय बाय बिनि चेनेलखौबो नायनो हागोन बेसो बेरायहोगासिनो आंखौ वेस्ट बेंगलावहाय बिसिनि बिमा आयं ओमफ्राय बेखिनियानो आरो बेना प्रिति नार्जिनारि चेनेला बयबो खायफा नुखाबाय बे थुब्लाव आदानावहाय माबायाव थांनायावहाय थुब्लाव आदानि थेरापि सेन्टाराव बड'लेण्ड थेरापि लाभ इउ अल